खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो बे दाननि नभेम्बर दानाव जानो गोनां माखासे आनजादफोरनि एडमिट कार्ड होनायनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। जोंहा बे नभेम्बर दानावनो गोबां एग्जाम जोंना साख्रिनि गोबां एग्जामफ्रा जानो थांगासिनो दङ। अब्ला बेनिखायनो जोङो बे साख्रिफोरनि एडमिट कार्ड होनायनि सोमोन्दै जोङो बेयाव दिनै सावरायगोन। मा साख्रिनि थाखाय जोंना आरो मा आनजादनि थाखाय जोंना एडमिट कार्डआ रिलिज जाखो बेनि सोमोन्दै। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि फारि नायलांनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बांसिनानो साबस्क्राइब खालामा, बेनिखायनो जायफोरा गोदानै नायदों बेफोर साबस्क्राइब खालाम। मानोना आङो बे माय बड' गाइड इउटुब चेनेलाव आङो साख्रिजों लोगोसे इडुकेसननि सोमोन्दै आं गोबां भिडिअ लाबोनो नाजादों। बेनिखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। फैदो अब्ला जोङो फारि फारि जागायलांसै। गिबियाव जोङो SBI एबा स्टेट बेंक अफ इण्डियानि जोङो POनि जोङो रिक्रुटमेन्टनि थाखाय जोंना एप्लाइ जादोंमोन जोंना थांनाय 5 अक्ट'बरनिफ्राय लानानै 25 अक्ट'बरसिमाव जोंना बे एप्लाइ सोलिदोंमोन। दाना बेनि आनजादा जोंना नभेम्बर आरो डिसेम्बरनि फार्स्ट उइकआवनो जागोन। बेनि फेज 1 एबा अनलाइन प्रिलिमिनारि एग्जामिनेसना बे नभेम्बरनिफ्राय जागायनानै डिसेम्बर बे दान मोननैनि गेजेराव जागोन। अब्ला बेनिबो जोंना एडमिट कार्डआ आउट जाबाय एबा एडमिट कार्डआ रिलिज जाबाय। अब्ला नोंथांमोना जायफोरा बे SBI PO खौ एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना दा नैबे होनाय साइटआव थांनानै एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरोखि। अब्ला फैदो जोङो बे एडमिट कार्डखौ बोरैहाय डाउनलड खालामो जों बेखौ बे साइटआव थांनानै जोङो डाउनलड खालामनोसै। बेयाव बिदि फैनानै जोङो बेयाव माखासे लिंक होनाय दंखायो। नैबे लिंकआव नोंथाङा थुनानै बे डाइरेक्ट अफिसियेल साइटआव थांनो हागोन आरो। अब्ला जों बेयाव थुनोसै। थुखांनायनि उनावहाय जोङो बे अफिसियेल साइटआव थांनोसै। अफिसियेल साइटआव फैबाय। अफिसियेल साइटआव फैनानै नोंथांमोना नैखौ दाननांगोन। बिनि उनाव नैबे एनाउन्समेन्ट लिरनाय दङ। बे एनाउन्समेन्टआव थांनानै जोंहा जोंनि POनि माबाखौ सायख'नांगोन आरोखि। सायख'नानै जोंहा सायख'नोसै जों बेयाव जोंना POआ नैबे फार्स्टआवनो नैबे PO फार्स्टआवनो दङ। नै बे PO लिरनाय दंखायो। ओमफ्राय नैबेयाव जोंना कल लेटार लिरनाय दंखायो। बेयाव बे कल लेटाराव थुबानो जोङो जोंनि डाउनलड खालामनायनि अपसनखौ मोनगोन आरो। थुबाय। बेयाव बेबायदि इन्टारफेस फैबाय। इन्टारफेस फैनानै नोंथाङा बेखौ नायनानै लादो। बेयाव नै जागायनाया बिनिफ्रायमोन, ओमफ्राय जोबनाया 27 नभेम्बरसिम थागोन। ओमफ्राय नैबे साइडआव डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरोखि नोंथाङा इंलिस। ओमफ्राय बे माबाखौ नोंनि रेजिस्ट्रेसन एबा रल नाम्बारखौ बुदो, पासवार्डखौ बुदो, ओमफ्राय नैबे केपसाखौ बुनानै डाउनलड खालामदो। नेक्स्टआव फैदो जोङो गुवाहाटी इउनिभारसिटिनि थाखाय जोंना B.ED एन्ट्रेन्सनि थाखायबो जोंना एडमिट कार्डखौ रिलिज खालामबाय। जाय जोंना 21 नभेम्बराव जानो गोनां आनजादमोन। अब्ला बेखौबो जोङो बोरैहाय डाउनलड खालामनानै लानांगौ बेखौबो नायनोसै। बेयाव लिरनाय दं गुवाहाटी इउनिभारसिटि B.ED एडमिट कार्ड 2021 कल लेटार। बेयो 21 नभेम्बराव जागोन जोंना 11टानिफ्राय लानानै 1टासिमाव नि टाइमनि गेजेराव जोङो जागोन। बेयो MCQ जाय 2021 आरो 2022नि थाखाय बेयाव सेलेक्सन टेस्ट बायदि जागोन आरोखि। अब्ला नोंथांमोना बेखौबो गावसिनि वेबसाइटआव थांनानै जोंहा डाउनलड खालामनानै लानो हागोन। अब्ला फैदो जोङो बेखौबो बोरैहाय डाउनलड खालामो बेखौबो जोङो फारि फारि नायनोसै। नोंथांमोना
साइडआव फैबा नुगोन नोंथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि साइडआव फैबा बेबायदि मोनसे इन्टारफेस नुगोन बे जाहैबाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि इन्टारफेस नोंथांमोना नैबे एप्लिकेसन नं होनाय दङ बे एप्लिकेसन नङाव नोंथांमोना नोंथांमोननि एप्लाइ खालामनायनि एप्लिकेसन नंखौ बुनानै जुदि नैबे डाउनलड एडमिट कार्डआव होयो अब्लानो नोंथांमोननि एडमिट कार्डआ डाउनलड जागोन आरोखि आरो नोंथांमोना डाउनलड खालामखांनायनि उनाव इन्सट्राक्सनाव मा लिरनाय दं मोजाङै फरायनानै मा लांनांगौ मा माबानांगौ बेखौ नायनानै लाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बेबायदि बे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि जोंना जानो गोनां B.ED एन्ट्रेन्सनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना लानो हागोन दानिया फैदो जोङो नेक्स्ट गुबुन मोनसे आनजादनि थाखाय एडमिट कार्डखौ सावरायबावनोसै बेनो जाहैबाय जोंना मा SSC GD निखौबो जों बोरै डाउनलड खालामनांगौ बेखौबो नायनोसै फैदो दा जोङो नेक्स्टआव फैबाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि जोंना दा मानियाव SSC एबा स्टाफ सेलेक्सन कमिसन जायखौ जों बुङो सर्टकाटआव मा SSC नि जोंना दा मा GD नि थाखाय एग्जाम जानो थांगासिनो दङ जोंहा नभेम्बरनिफ्राय बेबो स्टार्ट जागासिगोन नभेम्बर 16 सोनिफ्राय बेबो एग्जामा स्टार्ट जागासिगोन बेनिखायनो नोंथांमोना बे जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन GD खौ बिथांमोना दा गाव गावनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरो गाव गावनि सेन्टारा बबाव मोनदों बे स्टेटासखौ नायनानै लानो हासिगोन नोंथांमोना बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय गिबियावनो स्टाफ सेलेक्सन कमिसननि साइडआव फैनांगोन साइडआव फैनानै जोंहा नैबे साइडआव मा लिरनाय दं हम लिरनाय दं नटिस लिरनाय दं एप्लाइ लिरनाय दं नैबे एडमिट कार्ड लिरनाय दं नैबे एडमिट कार्डआव नोंथांमोना थुनांगोन एडमिट कार्डआव थुखांनायनि उनाव नोंथांमोना गाव गावनि रिजनखौ बासिना लानांगोन जोंनाथ' नर्थ इस्ट रिजनखा नङा होमबा नर्थ इस्ट रिजनाव थुबानो जोंहा एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि साइडआ फैखागोन अब्ला फैदो जोङो बेखौबो नायनोसै नोंथांमोना SSC नैबे साइडआव मा SSC.nice.in बेबायदि बुयोब्ला बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन बेबायदि साइट फैगोन बेबायदि साइट फैगोन दाना बेबायदि साइट फैखांनायनि उनाव नोंथांमोना मा नैबे एडमिट कार्डआव होनांगोन एडमिट कार्डआव होयोब्ला एडमिट कार्डआव थुखांनायनि उनावहाय बेयाव नोंथांनि रिजन बासिनाय फैगोन जोंनाथ' मा नर्थ इस्ट रिजन नङा होमबा नैबे स्टाफ सेलेक्सन कमिसन नियार नैबे कमप्लेक्स लेट गेट बेलटला नैबे नर्थ इस्ट रिजन लिरनाय नुदों नोंथांमोन नैबे नर्थ इस्ट रिजन जोंना नैबे नर्थ इस्ट रिजनाव एबा नर्थ इस्टार्न रिजनाव जोङो मा खालामनांगोन थुनानै होनांगोन बेयाव थुखांनायनि उनावहाय बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन आरो बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन नोंथांमोन बेबायदि इन्टारफेस फैखांनायनि उनावहाय जोंना बेयाव लिरनाय दङ नैबे स्टेटास एन्ड बेखौ दाननांगोन बिनि उनाव स्टेटास एन्ड एडमिट कार्ड कनस्टेबल GD नैबे कनस्टेबल GD नि बेयाव नैबे क्लिक हियाराव जों थुनानै होनांगोन क्लिक हियाराव थुबानो जोंना एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि अपसना फैगोन आरो बेयाव थुदो आदसा बेयाव थुखांनायनि उनावहाय बेबायदि फैगोन स्टेटास एन्ड एडमिट कार्ड नोंथाङा नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन लोगोसे एडमिट कार्डखौ जुदि प्रभाइड खालामोबा नोंथाङा एडमिट कार्डखौबो डाउनलड खालामनानै लानो हागोन डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियाव मा खालामनांगोन गिबियाव नैबेयाव रेजिस्ट्रेसन ID नोंथांनि रेजिस्ट्रेसन ID खौ बेयाव थुनानै होनांगोन बिनि उनाव नैबेयाव डेट अफ बार्थखौ थुदो डेट अफ बार्थखौ थुखांनायनि उनाव नैबे नोंथांनि नैबे क्लिक टु नो दा स्टेटास एडमिट कार्ड बेहाय नायनांगोन आरोखि अब्लानो नोंथांनि एडमिट कार्डआ खावला ओंखारबोगोन आरो नोंथांनि स्टेटासआबो ओंखारबोगोन नङाबा नैबेयाव रल नाम्बारखौ बुनानै आरो डेट अफ बार्थखौ बुनानैबो हायो नोंथांमोन बेजों लोगोसे जुदि आरो नोंथाङा रल नाम्बारखौ गोसोआव गैयाबा नोंथाङा मा खालामनो हागोन नोंथांनि नामजोंबो बेखौ चेक खालामनो हागोन आरोखि नामजों चेक खालामबा जों बेखौ बोरै चेक खालामगोन नायनोसै नैबेयाव नोंथाङा मा केन्डिडेट्स नेम ओमफ्राय केन्डिडेट्सनि डेट अफ बार्थ बेखौ बुदो बेखौ बुनानै नैबे क्लिक टु नो रेजिस्ट्रेसन ID बेयाव नायदो नायबानो नोंथाङा बेयाव रेजिस्ट्रेसन ID खौ मोनसिगोन रल नाम्बारखौबो मोनसिगोन नामा ओंखारगोन ओमफ्राय लोगोसे एग्जाम डेटआ खय थारिखआव बेयो ओंखारगोन ओमफ्राय रिपर्टिं टाइमाबो ओंखारगोन एग्जाम टाइमाबो ओंखारगोन एग्जाम सिटिनि नामाबो ओंखारगोन ओमफ्राय एडमिट कार्डखौ माला डाउनलड खालामनो हागोन बिनि थारिखआबो बेयाव ओंखारगोन आरोखि अब्ला फैदो जोङो सासे केन्डिडेटनि बुनानै जों चेक खालामसै हमनानै लाबाय बेयाव बुबाय आङो दुर्गाराम ब्रह्म बेनि ओमफ्राय बिनि डेट अफ बार्थखौ बुबाय बे डेट अफ बार्थआ 1/10/1993 दाना बेयाव बेखौ बुनांगोन क्लिक टु नो रेजिस्ट्रेसन ID बिदि बुनांगोन बे बुखांनायनि उनाव बिनि डिटेल्सआ बेयाव फैसिगोन आरोखि नै बिनि डिटेल्सआ मा बेयाव फैबाय नै केन्डिडेटनि मा केन्डिडेटनि बेयाव रेजिस्ट्रेसन ID फैबाय रल नाम्बार फैबाय केन्डिडेटनि नाम फैबाय जेन्डार डेट अफ बार्थ फैबाय एग्जाम डेट बेना बेसेबाङाव 26 नभेम्बराव जागोन बेनि एग्जामा ओमफ्राय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय मा खालामनांगौ बे रेजिस्ट्रेसन ID खौ बुनानै बेयाव डाउनलड खालामनांगोन आरोखि होमब्ला बेखौबो जोङो डाउनलड खालामनायखौ चेक खालामनानै नायनोसै फैदो
जों मा खालामनांगोन नैबे रेजिस्ट्रेसन आइडि खौ कपि खालामनांगोन हा रेजिस्ट्रेसन आइडि खौ कपि खालामदो कपि खालामखांनायनि उनावहाय मा नैबे गोजौनि फार्स्ट नैबे रेजिस्ट्रेसन आइडि डेट अफ बार्थ लिरनाया बेयाव थांदो बेयाव थुनानै बेयाव पेस्ट होदो ओमफ्राय डेट अफ बार्थखौ लिरदो डेट अफ बार्थआ बेनि उनावहाय नैबे क्लिक टु न' स्टेटास एडमिट कार्ड बेयाव थुनानै होदो थुखांनायनि उनावहाय होमबाना नै सफैबाय बेयाव सफैगोन नायदो एग्जामा 26 तारिखआव 26 नभेम्बर रिपर्टिं टाइमा 11टा ओमफ्राय एग्जाम टाइमा नै 12:30निफ्राय 2टासिम जागोन बेना एग्जाम सिटिया बबाव फैदों डिब्रुगड़आव एडमिट कार्डआ एक्सेप्टेड डिब्रुगड़आव बेना सिटिया ओमफ्राय डाउनलड इउआर एडमिट कार्ड फ्रम नै 22 नभेम्बरनिफ्रायसो नोंथाङा बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन आरोखि सानबा सिगां एबा सानब्रै सिगांल'सो डाउनलड खालामनो हाखायो नालाय बेबायदि नोंथाङा गावनि स्टेटासखौ बेबायदि नायनानै लानो हागोन अब्ला नोंथांमोना बेबायदि नायनानै लानो हादो अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै SBI नि जों एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हाबाय आरो स्टाफ सेलेक्सन कमिसननि एडमिट कार्डखौबो डाउनलड खालामनो हाबाय लोगोसे गुवाहाटी इउनिभारसिटिनि जानो गोनां B.ED एन्ट्रेन्सनि एडमिट कार्डखौबो डाउनलड खालामनो हाबाय जानांगौ होननानै आं आसा खालामबाय अब्ला बेखिनियावनो दिनैनि भिडिअआबो जोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक होदो साबस्क्राइब खालामदो थेंक इउ